खुलुमबाय बे समाव बाथौ बिबुंसार नागिरदों नोंथांमोननिसिम मोनसे खौरां जों फोसावनो नागिरदों बेनो जाहैबाय थांनाय साननैसो सिगाङावहाय जाबायदि अखा हानायनि बेलायावहाय गोबां अखा हादोंमोन साननैसो सिगाङाव खनले अखा हानायनि जाहोनाव अरुणाचल सेराव थानाय उदालगुरि जिल्ला माजबात बियाबदुलाय बाथौ गौथुमनि सेराव थानाय हाजोगुदि होननाय जायगायाव दङमोन। हाजोगुदियाव जि बर' गामिफोर दङमोन बे बर' गामिया थांनाय साननैसो सिगाङाव जाबायदि अखा हाफ्लेबाय थानायावहाय अखाजों लोमफाव जानानै बेबायदि आलाय सिलाय जानाय दं। बे आलाय सिलाय जानाय जायगायाव जों बे समाव दंफैयो। बिथांमोननि गासै थासारिखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारी नोंथांमोननो देखायबाय थादों। नोंथांमोना दिनै बे बादायाव थाफैनाय बेसेबां सान जाखो? सानब्रै सानबासो जाबाय। मा खालामनो आरो दैनि बेलायाव हरखाबै मोनानि एकथा बाजियावनो जोङो आलाय सिलाय जायो आरो हास्लाबाखै जोङो हाखु दाखु हुलुस थुलुस दै देरनायावहाय बिथिंजाय मानसिसो बारगोन ना माल माथासो बारहोगोन आरो बोरमा दाउ माखासे दङमोन बेफोरबो आलाय सिलाय जाबाय। दै बालाबारियाव अन्थाइ एसे थानाय जायगायावहाय बाला बुसावनोहाय बेयाव मोसौ बोरमा गासिबो आलाय सिलाय जानानैहाय बेयाव बुखांनानै थाहैयो। बेयावनो गसंना थाबाय मोसौ बोरमाफोरा आरो मानसिफोरा न' गंसे बासायनायावहाय बैसां गंसे दंमोन बेयावहाय मानसि उन्दुनायावहाय बेयावनो बयबो जों सातजन सुबुङा जों बासायनायसै आरो बिनि हुलुस्थुलाव अन्थाइ आरो बन गिदिर गिदिर खुन्दा फैनायजों मुरा फैनायजों बिजों जोङो गिलु बालु बैसां सायाव गाखोनानै जोङो आलाय सिलायै फुंनि 4थासोआव जोङो लासै हालो दोलो जेने थेनेबाबो जिउनि सुबुंखौ जोङो बासायनाय जाबाय, जेने थेने रैखा खालामजाबाय। एसेनोसै आंनि बुंनाय रावा। आब' बे समाव जिहेतु नोंथांमोना बादायाव दंफैयो बेबायदि दुखुथिया हालोदनि अबस्थायावहाय बे बादायाव थानानै माबायदि सरखारनिफ्राय बा रायजो राजानिफ्राय बेबायदि माबाफोर हेफाजाब मोनदों ना मोना? सरकारनिफ्राय मोननाया मोनदों गासिबो जानाय मुवाफोरखौ जेसेबां नांगौ खिनिखौ मोनजोबदों। मोनाखौनो होनाखै। बे थानायनि बेबस्थाया मा रोखोम? थानाय बेबस्थायालाय मोजाङैनो दंथ'यो दा साननैसो। मैयानिफ्रायसो थाफैदों नालाय जोङो। दा उनफासाव माबा मोनसे राहा खालामबावगोन नामा बेखौबा हले राहा लादो आरो। जिहेतु नोंथांमोनजों गोबां खुदियाफोर नुदों, खुदियाफोरनि जानाय लोंनायखौ बेबस्था बिथांमोननि सावस्रि देहानि बेबस्था बिनि रैखानि बेबस्थाखौ माबोरै खालामनाय जादों? खालामनायखौलाय खालामगासिनो फैगासिनो। डक्टराबो नै दा बावैसो फैनानै थांबाय। जानाय मुवाफोरखौबो दा बावैसो होनानै थांबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो फैदोंमोन। दानि होफैनानै थांबाय। माइरं माबा मैगं थाइगं दालि बेफोरखौ होनानै थांबाय दा बावैसो। डाक्टाराबो दा बावैनो मुलिफोर होनानै थांबाय। मैयाबो फैदोंमोन माखासे आनसलिकनि मानसिफोर। बिसोरबो मैया बिनिफ्राय फैदोंमोन। बिसोरबो मैया होननानै थांदों। जानाय लोंनायनिलाय खस्थ' गैया। दा थानायनि दा अखा हानायाव एसे थानायासो उसुबिदा जागोन नामा। नोंथांमोनखौ सरकारा बेबायदि मोजां जायगायाव लांनायनि बेबायदि बाथ्रा होदोंना होआखै? मैया माबानिफ्राय मानसि फैदोंमोन। बिसोर होनलांदों आरो मेदामा थानायनि माबा मोनसे राहा खालामनांसिगोन, हानि बेबस्था लागोन, थिंनि बेबस्था लागोन होनदों आरो। नोंथांमोना जि जायगानिफ्राय फैदोंमोन बे जायगायाव मा जिनिस खोमानो गोनां जाखो? गोमानायालाय न'नि गासैबो बुस्थुआनो गैला। बोरमा अमा दाउ थोरसि लथा फारसेनिफ्राय जि जोम जेबो बोखांनो मोनाखै। नोंथांमोना मानसिल' फैनो मोनदों। मोसौ बोरमा गासिबो थांजोबदों। आब' बे समाव जिहेतु बेबायदि दुखुथिया एसे मावबादा दङ, बेनि दैनि सुबिदा जानाय लोंनाय गथ' गथाय नोंथांमोननि दाउ अमा बोरमा फिसिनायनि बाथ्रा दं। बेहाय सरकारनिफ्राय माबायदि अनसुंथाइ रायजो राजानिफ्राय माबायदि मदद खबर लाफैदों नोंथांमोनखौ? मोजाङै लाफैदों। खबराबा मोजाङै लाफैदों। थिंनि हानि बेबस्था जायनो दैजों न' बुखारजानाय बिसोरनो हानि बेबस्था लागोन लासै लासै। जायनो हानि बेबस्था एसे दङ बेफोरो थिंनि बेबस्था लागोन होननानै बुंनाय। दा जोंलाय हथात माबोरै दानो नांगौबा दानो माबोरै होफैगोन जों लासै बेबस्था खालामगोन। बेफोरो आंनि न'नि घटना जादों।
बिजामादैबो गैला नालाय बोरायबो गैला नालाय दा आङो हरनिफ्राय सरकारनिफ्राय मोननाय कारेन्टआ हरावनो मैदेर फैदों होननानै एकदम हाला जाबायमोन बिथिं दै फैनायजों कारेन्ट खुन्था गुलुंनायजों न'जों मानसिजों लोगोसे थांसिगौमोन बिनिफ्राय जेने तेने बासायनाय जादों आरो बेखिनि गतिके आब' नोंथांमोना दा जि मावबादायाव दंफैयो इयुनसिम बेबायदि थानो ना बेबायदि सरकारनिफ्राय राहा लामा नोंथांमोना खावलायनो सानदों दाथ' सानदोंमोन सरकारनिफ्राय एसे एनै राहा माबानो थाखाय दा इसोराबो मा खालामो अनो ना अना दा आफा इसोर बोराइ बाथौनि अननायावथ' जेने तेने मानसिनि जिउआ बासिबाय जोंनो जिहेतु बे मावबादायाव नोंथांमोना दङ बेहाय थानायनि जायगाया मोजां नङा होननानै नुनो मोननाय जादों बे मावबादायाव गोबां थानायनि नोंथांमोना उसुबिदा फैगोन होननानै नुखानाय जाबाय जोंनि केमेरा पार्सन बिथाङा देखायबाय थादों नोंथांमोननि मावबादाया मा अबस्थायाव दङ माबोरै थादों हायाव थादों नोंथांमोना खुदियाफोरनि जानाय लोंनायनिफ्राय खालामनाय उन्दुनाय गासैबो बेलायाव सस्थ' उसुबिदानिफ्राय फैगोन बे बेलायाव बे मावबादि बेसेबांसिम थानायखौ नोंथांमोना बे जायगानिफ्राय गुबुन जायगायाव थानायनि गोसो दं नोंथांमोना जोंनियाथ' बेलेगाव थांनो गोसो दा हा हुबो गैला नालाय बेयाव थांनानैबो आरो मा मोनहैगोन दा जिहेतु नोंथांमोना हा हु खुरखा जाबाय दैया लोमसावलांबाय नोंथांमोननि धन सम्पति गासिबो लांजोबबाय न'खरनि जेबो माल बाथा गथायनो मोनाखिसै बे बेलायाव नोंथांमोना मा दुखु माबोरै फोरमायदों बेबोला सहाय बिबाबो रावखौबो सहाय मोनासै रावखौबो रायजोखौ हांख्रायबाबो रायजोखौ मोनासै जोंहा बिमा फिसानो गथ' बानानैनो मेगन मोदै हरनि हर माल माथा बोखारबाय गाबैनो मा खालामनो जेने तेने जोंहानि आदानि न' लुनाय दंमोन दा बेयाव थाहै थोबाय साननैसो बिदि जादों आरो गिबियावनो बाथौ बिबुंसार निउस चेनेलनि मानगोनां नोंथांमोनसिम बेयाव दुखुनि समाव दसेबाबो बाहागो लाफैनायनि थाखाय साबायखर बावबाय लोगोसेनो गासै निउस नायगिरि गासै रायजो राजासिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावबाय दा जोङो नैबे नैनंगौ जोनफेरि गामिनि आङो सासे गामिनि गागि दा जिहेतु दिनै जोंनि गामियाव जे रिलिफ केम्पआव दंफैयो बिथांमोना जोंनि गामिनि 4 किल'मिटारसो गोजान जागोन आरो जिहेतु बिथांमोना हाजोगुरि गामियाव बिथांमोना दङमोन आरो गासै दायो जोंनि बेयाव रिलिफ केम्पआव 8 घर दंफैयो बिनिनो 5 घरा गाज्रि बिथांमोननि हालोदा गाज्रिसिन बिथांमोननि न' बासन बर्तन गाननाय जोमनाय डकुमेन्टस बायदि मुवा बेसाद गासैखौबो दैया लांजोब्बाय बिथांमोना खुनुरुखुमै मानसि गोजा बासायदों दा जिहेतु थांलाय फैलाय लामानिबो हान्थिया मेलाया गाज्रि हिसाबै जों बिथांमोननि जि दुखु खस्थ'खौ नुनानै जोङो बयबो सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांमोनखौ बेयो जोंनि नैनंगौ जोनफेरि गामियाव जोङो आश्रय होनाय जादों आरो जिहेतुके दै जाय रिलिफ केम्पआव दङ बावदायाव दङ बियो जोबोद गाज्रि थासारियाव दं होननानै जों नुनो मोननाय जादों जिहेतुके बेबायदि गंसे न'खरनि जिथु अबस्था बेयाव सोरबा न'खरनि हायाव बिथांमोना जिरायनानै दङ बेयाव खुनु सरकारनि अनुस्थान नङा सोरबा रायजोनि अनुस्थानबो नङा सोरबा सासे बिगियाननि हायाव बिथांमोना जिरायथ'ना दं दुखुथिया अबस्थायाव नङा होमबा बेबायदि जायगायाव थाबाय थागोन ना बेनिफ्राय गुबुन बेबस्था लादों होननानै सोरबा नोंथांमोननि बेबायदि खौरां फैदोंना दा जोङो जितु हा बिगोमा बिथांखौबो जों बाख्नायनांगोन आरो साबायखर बावनांगोन मानोना जोङो जितु जोंहा रायजोनिबो हाया गैया जितु थानसालि दंमोन बेयावबो हाया एसे बे हिसाबै जोङो न'खर जि हा बिगोमा बेजों रायज्लायनानै जों बिथांमोननि थानाय बेबस्थाखौ बानायदों दा बेयाव दा बर्थमान जोङो एसे सावरायबाय थादों गुबुनखौ जों बुंहरबाय थादों जितु आफादफोरखौ जितु बर'नि संगठनफोरखौ बिथांमोनखौ दासिमाव बिथांमोननि जितु थानाय हा हुनि जि बेबस्था बेखौ खालामथ'नाय जायाखै आरो बिथांमोना सावरायगोन बे खोथाखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो बुंलांदों आरो दा उननि समाव मा बेबस्था लायो बेखौ मिथिसिगोन आरो जोंनियाव दायो जितु बिटिसि बा बिटिआर गभर्नमेन्ट दा बिथांमोननिफ्राय जुदि बिथांमोननो जितु दा थानायनि अबस्थाया मोजां नङा जितु प्लास्टिक खोबनानै दं दा बेयावथ' अखा बांखायाव थानायनि जितु परिबेक बेयो जानाय नङा बे हिसाबै इमिडियेट माने इमारजेन्सि जितु थिं बायनानै बेयाव खोबनानै होनो हानाय जि बेबस्थाखौ खालामना होयोब्ला निस्सय बिथांमोना दुखुनिफ्राय एसेबाबो गोजोननाया फैगौमोन आरो आं बेखौ जितु बिटिसिनि बा सरकारनिसिम खावलायना थाबाय आरो